ना बिटिसिनि हाग्रा बिफाननि आयेना बिटिसिआव गैयिनि खोथा गैया। फरेस्ट डिपार्टमेन्टआ जाबाय मोनसे ट्रान्सफार्ड साबजेक्ट। 2003 सनाव जि समाव हाग्रामा महिलारिया बिएलटिनि दैदेनगिरि जानानै साइन खालामदों 39टा डिपार्टमेन्ट जोंनो हरदों आरो बे 39टा डिपार्टमेन्टआव फरेस्ट आरो बे माने रिजार्भ फरेस्ट बे डिपार्टमेन्टखौ बिथांमोना होदों। जिहेतु फरेस्ट डिपार्टमेन्टआ मोनसे कनकारेन्ट लिस्ट बियो भारत सरकारनियावबो थायो, आसाम सरकारनियावबो थायो आरो काउन्सिलनियावबो दङ। अकल अन्थाइ बालाखौ रक्षणाबेक्षण होनाय, अन्थाइ बालानि टेन्डार होनायाल' फरेस्ट डिपार्टमेन्टनि दायित्व आरो कर्तब्य नङा। फरेस्टखौ कनजारभेसन खालामनांगौ, फरेस्ट प्रटेक्शन होनांगौ, बेयाव नेशनेल पार्क दङ, रिजार्भ फरेस्ट दङ, बेयाव प्रप'ज रिजार्भ फरेस्ट PRF दङ। दा गोदानै सिखना जोहोलाव जोङो नेशनेल पार्क मोनबाय, बेखौ प्रटेक्शन होनाया आथिखालनि सरकारनि दायित्व, फरेस्ट डिपार्टमेन्टनि दायित्व। हयथ' बिथांमोना डिपार्टमेन्टेलि माखासे खामानिखौ मावदों, आं मावाखै होननानै बुङा। आरो थांनाय समाव रायमना नेशनेल पार्क, सिखना जोहोलाव नेशनेल पार्क मोननै नेशनेल पार्क जोङो क्रिएट खालामदोंमोन। एबसुनिबो दाबिमोन आरो थांनाय समनि प्रमद बर' जि सरकार, बे सरकारनि दाबि आरो खावलायनाय बायदि आसाम सरकार, भारत सरकारा मोननै गोदान नेशनेल पार्क फोसावदोंमोन। जुदिअ जोंनियाव मानास नेशनेल पार्कआ दंखायोमोन। दा बेखौ प्रटेक्शन होनाय, बेखौ रैखाथि होनाय, बिनि बाफार जनाव रायजो जानाय सुबुंफोरखौ बुजाय आजायहै जाहाथे गोदानै फरेस्टआव एनक्रोच खालामा बा कुनु कारनाव फरेस्ट माने डेस्ट्रय जाया, बेखौ बुंनाय, रायलायनाय, बुजायनाया फरेस्ट डिपार्टमेन्ट सरकारनि दायित्व। हयथ' रायजो राजाजों आरो डिपार्टमेन्टजों जिखिनि आन्डारस्टेन्डिं, जिखिनि बुजाबुजि, जिखिनि बुजायनांगौमोन, बेयाव जिखिनि एमिकेबल मोनसे समाधान सलुसन ओंखारनांगौमोन, बे समाधान ओंखारनायाव बिथांमोननियाव भुल बुजाबुजि जादों, कनफ्लिक्ट जादों आरो जायनि थाखाय मैयानि घटनाया जादों। दा बेखायनो मालाबा जोंनियाव थासारि जायोब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा बुङो जे माने ल' एन्ड अर्डारा आंनियाव गैया, आङो बिनि गार्जेन नङा होननानै। ल' एन्ड अर्डारा स्टेटनि साबजेक्ट, खिन्थु काउन्सिलनि मुरब्बिया बिथाङानो। आरो बेयाव जिकुनु ल' एन्ड अर्डार सिटुएसन जायोबा काउन्सिला आसाम सरकारनिफ्राय स्पेसियेल फर्स, स्पेसियेल माने नोङो जि प्रसासन बेखौ बिनाया, बेखौ मेनटेन खालामनाया बिथांनि दायित्व, बेयाव हगारना होनायनि बाथ्रा गैया। मैयानि जाथाया जालांबाय, फरेस्ट डिपार्टमेन्टनि अफिसखौ सावदों, बिनि गारिखौ सावदों, बिनि फुल रेसपन्सिबिलिटिया बिटिसि सरकारनि, खारन बेयो बिटिसि बा बिटिआर सरकारनि बे प्रपार्टि आरो बिनि रेसपन्सिबिलिटिया बिथांनि। बे डिपार्टमेन्टआ आंनियाव गैया होनना बुङोब्ला बोरै जानो? डिपार्टमेन्टआ गावनियावनो दङ, गावनो सालायगासिनो। फरेस्टनि EM दङ, फरेस्टनि CHD दङ, फरेस्टनि DFO दङ, रेन्जार दङ, फरेस्ट गार्ड दङ, बेयाव फरेस्टार 1 दङ। दा बेयाव डिपार्टमेन्टआ आंनि नङा होनना बुङोब्ला बेखौ सोर बिसास खालामगोन? दा बेखायनो अकल अन्थाइ बाला प्रटेक्शन होनाय, अन्थाइ बालानिखौ रेभिनिउ लानायाल' फरेस्ट डिपार्टमेन्टनि दायित्व नङा। हाग्राखौ संरैखा खालामनाय, जोंनि सिक सिडुलखौ संरैखा खालामनाय, गासै जाति जनगोष्ठीनि जिखिनि मोनथाय दङ आरो जेराव मोनथायखौ मोनो बेयाव होनांगौ, जेराव मोनथायखौ मोना बिथांमोनखौ बुजाय आजाय बायजोआव लाबोनानै बिथांमोननि समाधान खालामनांगौआ बिथांमोननिनो। दा बे बेलायाव जुदि बिथाङा घटना जानायनि उनाव दायित्व आं नङा होननानै खनफ्रोमबो बुङोब्ला, बा मालिकआ सोर? दा बिटिसिनि मालिकआ। दा बेयावसो प्रश्नआ फैदों जे मालिकआ बिथाङानो, रायजोआ बिथांनो मेन्डेट होदों। 5 बोसोराव मेन्डेटनि गेजेरजों रायजो राजानो प्रटेक्शन होनांगौ, सरकारखौ मोजां सालायनांगौ, पिसफुलि मेनटेन खालामनांगौआ बिथांनि दायित्व। आरो रिपिटेड बेबायदि इनसिडेन्ट आरो भायलेन्स जानाया जोंनि ओनसोलनि थाखाय बे मोजां साइन नङा। आरो बेखौ रायजो राजाफ्रा दिनै बुजिदों जे मानो रिपिटेड घटना जादों आरो मानो कन्ट्रल खालामनो हायाखै, मानो पिसखौ मेनटेन खालामनो हायाखै आरो सोरनि गोरोन्थिनि थाखाय बारम्बार रिपिटेड भायलेन्सआ बिटिसिआव जादों। बे थारैनो दिनैनि थासारियाव माने नुजाबाय आरो बयबो बेखौ नुगासिनो दङ। गोजोन्थों।